गोथावानो माबायदि गोथावखा गोथावथार थास' बिबार गोराना हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर दिनैहाय आङो मोनसे भिडिअ बानायलायनोसै आरोना लोगोफोर नै दिनैहाय आङो थास' बिबार गोरानजों अमा बेदर गोरानजों संनानै जानोसै लोगोफोर नै बाल्थिङाव सोनानै दोननाय आङो थास' बिबारखौहाय नै मामि होरो होथेनाङा ले मामि सिगां दैलाङावहाय आङो फोराननानै सोनानै दोनदोंमोन नालाय दिनैहाय आङो माने बेखौहाय जानोसै आरो अमा बेदर गोरानजों थास' बिबार गोरानजों जानोसै लोगोफोर नै अमा बेदर गोराना बेयाव प्लेटाव लादों आङो थास' बिबार गोरान नै जासिगोन बेखिनियानो ओमफ्राय नै अमा बेदर गोराना आंना संहरबाय आङो नै लोगोफोर थास' बिबार गोरानखौहाय दैयावहाय एसे रुहरग्रोखाबाय आङो बेनिफ्राय नै बिथिंजायहाय अमा बेदरखौहाय एवफ्राम हरखानोसै आरो आङो खारै एसे होना हरखानोसै बेयाव खारैखौ होना होनोसै नै खारै होनानै रुइहोग्रोनोसै खारै होआबाथाय संजाखाया नालाय बियो थास' बिबार गोराना नङाबा रुइनाय नङाना ओंखायनो आं खारै होबाय खारैखौ होखाना लाबाय ओमफ्राय अमा बेदर एवहरबाय थानोसै आं बिथिंजायहाय सामब्राम गुफुर हालदै संख्रि बिदि होखाजोब्बाय आङो नै सामब्राम गुफुरा एसे दंबावो नै थबसियावहाय होजोबना होनि ओमफ्राय बानलु गोरान एसे होना होनोसै आङो मस्लाखौबो एसे होना होखानोसै आरामसे बेदरावनो बरियानो बेनिफ्राय दाहाय माबाखौ थास' बिबारखौहाय सारानै होसनना होनोसैल' मस्ला मस्लि होखाजोब्बाय बेनिफ्राय नै थास' बिबारा गोदौगासिनो दङ एसे बेलथायना होनि लाइ मैगं खानोसै आं दानिया लोगोफोर भाजि एवनानै जानो नै लाइया जोंहाना बैथिंजायना बिबार बारजोब्बायानो नै लाइया बैथिंजायनि माखासेया नै इथिंजाय खुसेर दङ नै ओरैजाय नै माखासेया बिबार बारथ'वाखै गिदिर गिदिरथार नै मोनबाय नै लोगोफोर दानिया आंना थास' बिबार गोरान आरो अमा बेदर गोरान जि गोथावनो नै जि मोजां जाखाबाय नै लोगोफोर नै मासे गोथाव मोजां जाथारखो नै रोमोन गुदु थास' बिबार मोदोमलायदों जि गोथावनो जाबाय बरिया जानांसिगौल' लोगोफोर गोथाव गोथाव खुदै गलायलायबाय आंना नै अमा बेदर गोरान रद' रद'नो बेनिफ्राय नै बिथिंजाय लाइ एवनायाबो जाबाय नामाथाय नै जाबाय नै लाइ एवनायाबो जाबाय नै थाव होआबालासिनो आरामसे होदों आङो बयल खालामदों गोरान बयल जाबाय
वाव गोथाव जाजोबथारबाय लकेल लाइ जा मोदोमखादों लाइआबो मोदोमफ्रुनो एकदम न'नि पियर लकेल जाबाय दाना गेसखौ बन्द खालामजोबनोसै बरिया मोजां जाखाबाय नै लाइ भाजि थास' बिबार गोरान अमा बेदर गोरान जानोसै लोगोफोर दानिया ओंखामखौ गोथावनो थास' बिबार गोरानजों इनिफ्राय अमा बेदर गोरानजों गोरान इनिफ्राय लाइ भाजि नै इनिफ्राय दुन्दियाखौ लानो बावदों आङो दुन्दिया बाथोन बरिया गोथाव दुन्दिया पियास बिलाइ लोगोफोर जानोसै नांगौ मोजां स्रां रायलायनांगौ आखौ ओंखाम जानोसै मामि जानो ओं गोथावनो ना गोथाव बेदरानि ओरैबायदि गोथाव जादों अमा बेदर मोदोम गोरान गोथावानो माबायदि गोथावखा लाइआवना बरिया जाथारदों गोथावथार बिराद गोथाव जादों थास' बिबार गोरान अमा बेदर गोरानजों बरिया अमा बेदर गोरान बिराद गोथाव biar aku tahu dong. Ada mami. Betul nih. Betul. Mudam sekadang. Mau betul kena. Kasih bareng. Biar aku tahu dong. Hadang deh. Mamanya. Good apa? Macam. Kau tahu mami ya? Tasty. Boria. Lo kena sang kama. Lo kena dapat. Gak tahu. Đây coi được tên hồn xe. Cái chính là cái gì đồng không gian xíu nè, sản chúng là. Dapat kalah. Dapat kalah. Không có ra nó hơn mà thật. Nhưng không có. Rồi nó chào thật. Itu lắm tanpa batin udah kata daripada Milo kadang taso bibar garan ada kabar biar cứ thông lắm rồi taso bibar garan không
어이타서 고타워. 고타워라. 응? Hey, it's not. Ăn của tao vào đây cả. Chả biết đâu chắc. Mấy không ra này nè. Thật ra không ra trong bèo đến là nhỉ? Đến nè, bắt đầu. Bắt đầu. nó sinh ra ba rồi đi. thân ra kìa. 좋다. 맛은 너무 좋다. 이걸로 고만 라죽한지. 머리가 타오. thaso bibar gwran लोगोफोर जाय जाय गोथाव मोनो नोंथांमोनहा कमेन्टआव लिरना हरदो bọ̀dà betul जाखांबाय दानिया लोगोफोर थास' बिबार गोरानजों अमा बेदर गोरानजों जि गोथाव हुलु हुला स्लुब स्लुब जाखाबाय आङो सबाय ओंख्रि बायदि जि गोथाव जाखादों बेनिफ्राय बिराद मोजां जामारदोंमोन आरोना लोगोफोर आं ओरैनो बुङाखै ओरैनो माने भिडिअ बानायनायखाय गोथाव गोथाव होननानै जादों होननानै नङा आरोना लोगोफोर बियो बिराद गोथाव जाखायो टेस्टिथार मोनो आङो जाय जाय नोंथांमोनहा जाफेराखै जानानै टेस्ट खालामनो हागोन आरोना जानानै नायनो हागोन बेनिफ्राय बिराद गोथाव आरो जाय जाय नोंथांमोनहा जाफेरदों बिसोर मिन्थिखायो माबायदि गोथाव नङा होनबा बेनिफ्राय सोरबाफोर गोथाव मोनाबो जानो हागौ आरोना आङो बिराद गोथाव मोनदों ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोन बेनिफ्राय जाय जाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सोरबाफोर गोदानै नायदों मा मा जाखो सेथाथ'लाय आं फाहामगोन दै आलौदों बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ लाइक खालामदो आरोना बाय बाय बिदिब्ला लोगोफोर बेनिफ्राय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो हरनाय थाबाय बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन